Ini je lukuthum pandang mani, bawa nak ini orang ini lukuthum pandang karo. Ini orang lukuthum pandang mani, basically ADC Village Committee thangnai 7 tarik March 2021 bini meat pai thangmani yagulo TTADC o je 587 টা ADC Village thangmani amo निर्वाचन खालामनांगौ चंमारि खालामनांगौ फाइफानो जों TTADC पावर अफ फाइमानि यागुलो राज्य सरकारनोबो जों चिठी लिखा जे दाक्ति खायै ADC विलेज कमिटी इलेक्शन नो एबा चंमारि नो खायन बाय पिया ताबुक जराखै ताबुक खानो बर ओ चंमारि खायननि बागै वानसुगिया तामु नैबा जों तामनु और म्यूनिसिपैलिटी इलेक्शन उनखा आगरतला म्यूनिसिपल कॉर्पोरेशन इलेक्शन उनखा नगर पंचायत नि इलेक्शन उनखा अमरक इलेक्शन खाय उंगमानो फिया TTADC नि जे ADC विलेज कमिटी तंगमानी अबनि चंगमरि खे खायमिया आबो तो बो जागा थांगै सावके सायमिया फिया अखिबि चुंतेवसा नुगोखा इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया विधानसभानि निर्वाचन खायो गाव विधानसभानि निर्वाचन ताबुक उंगै दङ उत्तर प्रदेश उंगै दङ मणिपुर उंगै दङ गोवा उंगै दङ छत्तीसगढ़ उत्तराखंड दाय पान्जाब उंगै दङ ओंगे बो जागा बरक सावै दंबा कबैनि बागै उंमाया हाय कबैनि बागै उंमाया हि सामानि तो अब बेलाय चाया कक बुइनि ओ जागा खाय कबै दङैबो इलेक्शन उंगै मानो म्यूनिसिपैलिटी कॉर्पोरेशन जे इलेक्शन मानी आफरू उंगै मानो नगर पंचायत इलेक्शन उंगै मानो फिया ADC विलेज कमिटी निर्वाचन खाय उंगैया आबो तो बेलाय तामहिनेन बगो रायदानि फाताराव थांगै थांगा आबो तो सारा दिन सगांगो तो नगर पंचायत उंगै थांगा वानजै रंनि जे इलेक्शन उंगै थांगा नगर पंचायत अमो कायसा ADC हाफांनि बिरुद्धे ताई ADC विलेज कमिटी जे तंगारनि बिरुद्धे कायसा अब षड़यंत्र तामुई षड़यंत्र होनाय ADC विलेज कमिटी रग निर्वाचन कमिटी करिखाय निर्वाचित कमिटी करिखाय ओ जागाबो बिनि जे 15 फाइनान्स कमिशन हि दङ अर्थ कमिशन जे दङनि आरोनि रां माननानि हिंखाय आरो निर्वाचित बडी दंनांगौ निर्वाचित कमिटी दंनांगौ ओंखाय अनिर्वाचित कमिटी जेहेतु करी बरक सानाय जे नं आरो निर्वाचित कमिटी करी आवन बागै जों रांग्रिमिया आनि गखा एसे जों राज्य सरकारनो कयमानि यागुलबो नंता गुजर जाति पर्यन्त निर्वाचन खायमाया खायनानि रिया अमनि बागै विलेज कमिटी रक 15 फाइनान्स कमिशन नि रांमाया अमनि बागै विलेज कमिटी रक बा ADC हाफां रक दायि उंगैमाया दायि तो राज्य सरकार से कारण स्टेट इलेक्शन कमिशन TTADC नि आन्डारया स्टेट इलेक्शन कमिशन राज्य सरकार नि आन्डार राज्य सरकार सायांगाय स्टेट इलेक्शन कमिशन वो निर्वाचन कन्डाक्ट खालामैया जों दिनै अर जे लुकुथुमनि बिसिंतै जों सानानि मुसुंगो जे राज्य सरकार दाक्ति ADC विलेज कमिटी निर्वाचन खायनानि उंथं हाइया हंगाय भविष्यत निर्वाचन उंयानि बागै ADC विलेज कमिटी आमचाइरक उन्नयन जे उंया आरो जे बरक डेमोक्रेटिक गणतांत्रिक जे पार्टिसिपेशन उंया आरोनि कमिटी रक बरक कोनो डिसिशन नायमिया बरनि उन्नयन खालामैया आबोनि बागै राज्य सरकार दायि उंनाय आबोनि यागलबो थांनाय 17 तारिखो बेबाग डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेट नि याक्ति खालाय गवर्नर नि थानि जों मेमोरेंडम रेखा आबोनि बागै इलेक्शन खायनानि बागै ते कैसांगाय 18 तारिख 4टाव गवर्नर नि अफिसाव थांगै जिनि ADC हाफांनि डेपुटी CM रक थांगै आरो मालाय लेखा मेमोरेंडम रेखा ताबो जों नायसिङै दङ गवर्नर तामु याप्रिसे दाय राज्य सरकार तामु याप्रिसे हाइया हंगाय ADC हाफां जेहेतु जिनि आगरतलाबो हाई कोर्ट ऑफ त्रिपुरा दङ ओ हाई कोर्ट ऑफ त्रिपुराबो
जे आइन मुताबिक एडिसि इलेक्शन खालामनो नांगौ आइन दङ हाइफानो राज्य सरकार फाया जों अमनतयै हाइकोर्ट फानो मा थांनाय फिया जों पयला लुकुचबा खालामनो बिसिंथि नायनाय राज्य सरकार तामो याप्रिसे